खुलुमबाय। दिनै 2 जुन 2024 रबिबार। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बेलटला ओनसोलाव सार्भेयाव सासे सेंग्राया सासे सिख्लाखौ प्रप'ज खालामदोंमोन, नाथाय सिख्लाया बेनि प्रप'ज होनायखौ मानियाखैमोन बा एक्सेप्ट खालामाखैमोन। बेनि जाहोनाव रागा जोंनानै सेंग्राया सिख्लाखौ गोबौ आसारजों गाग्लोबदों आरो सिख्लाया गोब्राब जोखोम जादों। बे समाव गाग्लोबजानाय सिख्लाखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गाग्लोबजानाय सिख्लानि मुङा जाबाय अंकिता दास काश्यप आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरि सेंग्रानि मुङा जाबाय अमित भौमिक। जाथायनि उनाव अंकितानि नखरनि मानसिफोरा अमितनि सायाव पुलिसनो केस होनाय जादों आरो अमितखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै एक्सन लानो थाखाय नखरनि मानसिफोरा खावलायदों। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आसामनि सिलचराव गथ'आ गाबबाय थानायनि जाहोनाव गथ'नि बिमा आरो बिफाया गथ'नि गारामायाव आरो मोदोमाव थाव गुदुंखौ लुनानै होदों आरो लुना होखांनानै बिमा आरो बिफाया स्पटनिफ्राय खारखोमालांदों। उनाव लकेलनि मानसिफोरा गथ'आ गाबबाय बायनायाव थांनानै नायब्लाथाय गथ'खौ दोलाजोबनाय थासारियाव नुयो आरो गथ'खौ रैखा खालामनानै पुलिसखौ लेंहरो आरो पुलिसआ लेंहरनायनि उनाव नायबिजिरो। नायबिजिरनायनि उनाव सानैबो दायनिगिरिखौ पुलिसआ हमनानै लाबोयो। हमजानाय बिमा आरो बिफा बा दुथां बिमा बिफानि मुङा जाबाय राजदीप दास आरो जबा दास। राजदीप दास आरो जबा दासआ गथ'आ गाबबाय थानायखाय सहायनो हायैयाव बे जाथायखौ खालामदों होननानै पुलिसनि सिगाङाव बुंदों। राजदीप दास आरो जबा दासआ भारा न'आव थायोमोन आरो गथ'आ 3 बोसोर बैसोनिल' गथ'मोन। बे समाव गथ'खौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो दायनिगिरिफोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जागोन होननानै फोरमायनाय जादों। इन्ड'-बांला बर्डारनि साखाथियाव थानाय मेघालया रायजोनि सिङाव थाबावनाय नंप्रिं गामियाव लेन्डस्लाइड जादों आरो बे जाथायाव 7 सुबुङा जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय फिसार नंग्रुम 47 बोसोर बैसोनि, काइनमाव सिंगी 70 बोसोर बैसोनि, बेन्टिरियाम टाम आरो गुबुन सासेया उन्दै गथ'। आसामनि हाइलाकान्दियाव गिथाव बाथाव दैबाना आरो दैबाना जानायाव काटाकाल दैमायाव 3 सुबुङा जिउ गोमादों। 3 सुबुङा दैयाव गबनानै जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय आजिबुन्नेसा मजुमदार 70 बोसोर बैसोनि, ध्रुबजित दास 7 बोसोर बैसोनि आरो आब्दुल हुसेन बुरभुया 30 बोसोर बैसोनि। गरचक पुलिस आरो हाथिगाव पुलिसआ जयेन्ट अपारेसन खालामनानै बाइक सिखाव केसआव लोब्बा थानाय 4 सिखावफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि गेजेराव सासे बर'बो दङ। हमजानायफोरनि मुङा जाबाय बिनाराम बसुमतारी, राजु भौमिक, जीवन बरदलै आरो भला दे। सनितपुर जिल्लानि राङापारानि सिङाव थानाय रायरांपारायाव सासे दुथां फिसाज्लाया गावनि बिमाखौ बुयै बुयै बुथारदों। मंगलसिं नार्जारिया गावनि बिमा मन्जु नार्जारिखौ औवानि लावथिजों बुयै बुयै बुथारदों। बिमा आरो फिसाज्लानि गेजेराव मोनसे बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायावनो बे जाथाया जादों आरो दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेसापानि गामियाव बिफा आरो फिसाज्लाया ना सारनाय समाव फिस्लायना दैयाव गोलैनानै थैदों। गिबियाव फिसाज्लाया दैयाव गोलैनायाव बिफाया फिसाज्लाखौ रैखा खालामनो थाखाय दैयाव ओंखारलांनायाव बिफायाबो दैयाव गबनानै थैदों। थैनाय बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय राजाराम नार्जारि 45 बोसोर बैसोनि आरो बिनि फिसाज्ला गथ' खोरोमजित नार्जारि 7 बोसोर बैसोनि। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।